खुलुमबाय नोंथांमोनखौ गौपुर बियार चेनेलाव बयखौबो बरायबाय। जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां दावराव-दावसि दिल्लीयाव माने गोबां दावराव-दावसि जागासिनो दङ। माने गावजों गाव सोंखारलायनाय, सोरबा बनसुआ एबसुखौ सोंखारनाय बायदि बायदि जाथाय जागासिनो दङ। दा बेहाय मोनसे सावगारि नुदों बा भिडिअ नुदों। बेहाय माने बनसुआ एबसु मुर्दाबाद एबसु बेबायदि होनदोंमोन ना। बे माने गोबां गोसारगासिनो दङ। बेनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो? बे मोजां जादों ना गाज्रि जादों? बेबायदि सोमावसारनो थांनानै गुबुन आफाद गौथुमफोरखौ सोंखारनाया माबायदि जादों? नोंथाङा बेनि सायाव माबा मोनसे बुंनो सानो नामा? फंबायखौसो आं फंनैसो बुंना होगोन होननानै माने खावलायग्रोबाय आरो। आं गिबियावनो नोंथांनिफ्राय सोंबाय, नोंथाङा बुंग्रोदो बेनि सायाव मा बुंनो सानो? माने बेबायदिया मोजां जादों ना गाज्रि जादों फंबाया? दाथ' आंनिफ्राय गिबियाव आं बेखौ बुंगोन, बर' हारिनि गेजेराव जाय दिनै फरायसाफ्रा बर'फोरनि गांनाय उखैनायखौ आरो बर'फोरा नांबावगौ होननानै बे दिल्लीयाव धरना हैनाया बे मोजां जादों। नाथाय बे गावजों गाव आफादजों आफाद सोंखारिलायनाया बे मोजां जायाखै। नैबेखौ आं सिगां बुंगोन। मानो होनोब्ला दिनै जेब्ला बै धरना होबाय थानाय समाव जेब्ला स्पिकारा मोजां स्ल'गानखौनो होदोंमोन, नाथाय लखबआव लांजाखांनायनि उनाव बे फंबायमोनहा माखासे बे लखबआव थाहैनायनि उनाव अधैर्यआ माने सानस'नो हायाखै नामा। नाथाय बिदि बुंबाय थानाय समाव माने बे लखबआव लांजाखांनानैसो बेखौ बुंदों नामा? जोंथ' बे माबायाव दा सोरबा सोरबा भिडिअ नुदों आरो जेब्ला लखबनिफ्राय ओंखारबोखांनायनि उनावसो बे स्ल'गानखौ होनाय जादों आरो। बिनि सिगां जायाखै? बिनि सिगांथ' होनाय जायाखैमोन। बिनि सिगांथ' स्पिकारा थिगैनो बुंबाय थादोंमोन। नाथाय बिनि सिगांनो माने एबसु मुर्दाबाद होननानै बिनि सिगांनो बिसोरथ' सयथायावसो गदों नालाय ओमफ्राय बिनि सिगांनो बे भिडिअ बुंदों माथो। नाथाय आं जि चेनेलाव नायदों नैबेखौथ' गखांनायनि उनावसो माने ओंखारबोनायावसो नुदों आरो। आं जा चेनेलाव नुदों माने बेखौ बेनि सिगां नुनाय बायदि मोनदों आङो। माने बेखौ बड'लेण्ड बुब्लि नामायाव होदोंमोन आरोना। बेखौ जेब्ला माने पुलिसजों हमजादों बेनि दसे उनावनो होनायखौ नुदों आङो। धरनानि माबा जादों जेब्ला स्पिकारनि समाव थिगखौनो बुंदोंमोन। बिनि उनाव सरकारनि माखासे बै धरनाखौ माखासे बन्द' खालामफैनायनि उनाव दैदेनगिरिफोरखौ लांखांनायनि उनाव दिनै दैदेनगिरिफ्राथ' लखबआव लांजाखाबाय। लांजानायनि उनाव सोरबाफोर जुदि थालांनानै सोरबा बुंदोंब्ला बेयाव माने उन्दै उन्दै गथ'फोर मा बुंबा मा जायो बेखौ माने दैदेनगिरिखौसो दिनै बुल हमनांगौ ना जायफोर बे उन्दै उन्दै गथ'फोरखौसो बुल गावजों गाव माने बेफोर गोरोन्थिखौ माने निमाहा होलायनांगौ आरो। बुंफ्लांदोंबा बेखौ निमाहा होलायनांगौ आरो। दासान्दि ओमफ्राय बेनि सायावनो माखासे एबसु दैदेनगिरिफ्राबो बाथ्रा बुंगासिनो दं खौरांगिरिफोरनि सिगाङाव। बिथांमोना मा बुंदों मा बुङाखै बेखौथ' जों जेबो बुंनो थांला। नाथाय बे मोजां जादों ना गाज्रि जादों बेबायदि खेंफोरथि फिनलायनाया? बेफोरखौ जुदि जों बेखौनो बुंनांगोन, जिखुनु जाया बर' हारिनि सोरबा गुबुन हारिफ्रा बर' हारिनि सायाव माबा मोनसे बुंफ्लाङोब्ला जों मालाबा खबर लायोबा बुङो दे सोरबा प्राइमारि सोरबा डिस्ट्रिक्ट सोरबा लेभेलनि मानसिफ्रा मा बुङो, जोंनि दैदेनगिरिनि माबायानो दिपेन बर'आनो जेबो बुङाखै जों मा बुंनो होनना बुङो। नाथाय जों दिनै गावजों गाव मा नुदों, प्राइमारिनो डिस्ट्रिक्टनो जिखुनु जाया बिबानाव थानायफ्रा गावबागाव माने मिडियाफोरखौ लेंहरनानै माखासे बाथ्रा बुंनायखौ खोनादों। बेफोरखौ जुदि गावबागाव जुदि स्पेसखौ होलायबाय थायोब्ला बे केसा गिदिर जालाङो, दाङाबाजिया जालांगोन आरो ना। दा बेखौ माने गावजों गाव गोरोन्थिनि सायाव निमाहा होलायनांगौ आरो एबारनिफ्राय नै बिदि दाजाथों। आरो नै भुला बेनो जाहैबाय, जाय बिथांमोना दिल्लीयाव सोमावसारनो थांदों स्ल'गानखौ माबायदि होनांगौ होनाङा बिथांमोना सावरायलायनानै थाङाखै नामा? नैबेखौबो जोंहा बुंनो गोनां। आरो जों नुदों माखासे साफा सानै गथ'फोरखौ जेब्ला दैदेनगिरिया निउसफोरनि सिगाङाव बाथ्रा बुङो, नैबेयाव सोरबा थांनानै गोसा बुंफ्लेनानै माने हैनाय खोनादों आरो ना। नैबेफोरखौ लिडारा आं माबा मोनसे बुंदों बुंनाङा होननानैथ' बादा होनो हास्लाबा। थिग जेब्ला आबसु माने मुर्दाबाद होनलायनायनि बे स्ल'गान होनायाव जेब्ला बनसुनि दैदेनगिरिया उनथिं बादा होनाय बायदि नुदों आरो ना। माने बेखौनो माखासे खौरांगिरिफ्रा भाइरेल खालामनानै होबाय। दा नैबेफोरखौ माने सोरबा दैदेनगिरिया थोनदों होननानै जों बेखौ गनायना लानो हाया आरो। आं दा बेनि सायाव बेखौ बुंनो सानो, बे मोजां जायाखै। माने बिदि सोमावसारनो थांदों मोजाङानो, नाथाय बेबायदि अकस्मात बिदि भिडिअ बानायनानै हगारनाया मोजां जायाखै। आरो बेखौ जायफोरा भिडिअ खालामदों बा खौरांगिरिफ्रा हगारदों बिसोरनाबो एसे साननो नांगौमोन बिसोरबो, मानोना बिदिया मोजां जायाखै आरो ना। बेबायदि खालामनाङामोन, नङा होमबा? दा बिदि खालामनायावनो बिदि गोसारबाय, नङा होमबा? आरो लोगोसे मोनसे बाथ्राखौ बुंनो सानो आङो, बेहाय माने गुबुन हारिनि निउस चेनेलफोरा बे बनसुनि दैदेनगिरिखौ हाग्रामाखौ बुंदों। बे एकदमबारे मिनिथाव आरो साननो गोनां बाथ्रा। माबोरै बिदि बुंनो मोनखो? बेबायदि होननानै मानसिफ्रा बुंदों आरो ना। जोंनि सिगाङाव सोरबा बुंहरदों बे बनसुनिया दैदेनगिरिखौ हाग्रामाखौ होननानै बुंदों। हाग्रामा महिलारि जेनेबा बिटिसिनि बारग' चिफ मिनिस्टार बारग' CM बिथांखौ बुंदों आरो। दा बिनि सायावबो फंनैसो खोथा ओंखारगासिनो दङ।
माने गुबुन हारिनि मिडियाफोरा जोंनि बर' हारिनि गेजेराव माने नांलाय खमलाय खालामनो दाङाबाजि खालामनो थाखाय नाजागासिनो दङ बेनिखायनो बायदिसिना खोथा बुंगासिनो दं होनना बुंदों आरो बे नंखागौबो जानो हागौ मानोना गुबुन हारिफोरा जोंनि हारिखौ एफाग्राब मोजां मोनखाया निउसानो जा जियानो जा बेखायदा निउसखौसो होयो आरो मोजां निउसखौथ' गैया सोरबा देरहाना फैनाय सोरबा अबेबा सनानि मेडेल लाबोनाय बेफोरखौथ' होखाया बे दाङाबाजि जाहांनायफोरखौ होयो सोरबा सोरखौबा गावथारनाय बै माबायावबो जोंसार आरो जनक गावथार जानाया ULB होननानै बेखौबो होदों एकदमबारे गले गले होदों बिसोर बेखौ ULB होननानै नाथाय बे जोंसार आरो जनकआ ULB नि नङानोमोन होननानै बुंजायो मानोना नंखायानोमोन बिसोरो एफा गोबाव 10 घन्टा ना 8 घन्टासिम पुलिसनि आखायाव दंमोन ओमफ्राय बिसोरनियाव 10 घन्टानि गेजेराव बोरै हाथियारा फैनो मोनखो बे मोनसे साननो गोनां आरो बेखौ माने गुबुन हारिनि मिडिया एकदमबारे सोंखारनानै भिडिअ बानायदों आरो लोगोसे नै मैया दाख्लैबो नुदों बे सोमावसारनाय आफादनि गेजेरावनो बनसुं दैदेनगिरिखौ हाग्रा मन्दिर बिथांखौ होनना बुंदों आरो बेनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो बे बेसेबां माबायदि सोरबा जिखुनु जाया सोरबा BPF हान्जायावनो थाथों सोरबा UPPL हान्जायावनो थाथों जिखुनु जाया बर'फोरनि नामावबोआ जिखुनु जाया दिनै BPF नि बेनारखौ लानानैथ' स्ल'गान होयाखै सोरबा UPPL नि बेनारखौ लानानैथ' स्ल'गान होयाखै जिखुनु जाया बर'फोरनि माखासे थोनायमानि मोनाखै होननानै बर'फोरनि माखासे नांबावगौ आरो बर'फ्रा बिनायमानिखौ मोनाखै बेफोरखौ सोमावसारहैदों जिखुनु जाया आफादाव थाया मानो बेफोरखौ गावजों गाव माने सोमखारिलायनायनिफ्राय जानगाराव थानांगौ सोरबा बै समाव जेनेबा सोरबा बायदिया दंखोमा दङब्लाबो दिनै बर'फोरनि नांगौ बायदि हस्रिखावनायाव जोंहा बेखौ बयबो बरायनांगोन बेखौसो आरोना आरो जोबथारनायाव आं बेखौनो बुंनो सानो जे बेबायदि जानाङा जेनेबा एबसुआनो जा बनसुआनो जा थांदों मोजाङै खामानि माव गाव खामानिखौ माव बेबायदि बनसु आफादा बिदि साननानै बिदि होसिखावनाङा गुबुनखौ माने सोंखारलायनाङा आरो एबसुनिया बनसुखौ सोंखारनाङा बेबायदि जानाङा आरोना नङाबाथाय गुलाय गुजाय जायो हारियाव दाङाबाजि सोमजिनो नागिरो आरो फंबायनाव नैखौ आं सोंनो लुबैदों साफा सानै दैदेनगिरिफ्रा बुंदों माने बिदि पुलिसजों बेबहार खालामजानाय आरो बिदि माखासे पारमिसनखौ केन्सेल खालामजानायाव माखासे लिडारफ्रा लाजिखांनाय मोनदों होनदों दा बिनि सायाव मा बुंनो फंबाया बिनि सायावथ' दिनै प्रमद बर' बिथाङा बुंदों दिनै बिथाङा माने खेंफोरथिदों खौरांगिरिफोरनि सिगाङाव माने माखासे दैदेनगिरिफोरा बा सोमावसारनो थांग्राफोरा बे प्रमद बर'नि आखाइ दं होननानै बुंदोंमोन जाहैबाय ओमफ्राय दा बेहाय बिथाङा रोखा बुंदों जोंबो गोदोहाय सोमावसारदोंमोन नाथाय जों रावखौबो बिदि मा होनो ब्लेम होआखै बा बेबायदि मानसिखौ सोरखौबा बुंनानै होआखै बिदि बुंदों आरोना ओमफ्राय बिथाङा बुंदों जों बेहाय आखाइ गैया आं बेहाय आखाइ गैया होनना बुंदों ओमफ्राय लोगोसे आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्माखौबो आखाइ दं होनना बुंदोंमोन दा बिथाङा बेनि सायाव खेंफोरथियाखै नाथाय गोबांफ्रानो सानदों बेहाय आसाम सोरखारनि आखाइ दं होननानै बुंदों नाथाय गुदियाव मा जादों बेखौथ' दासिमबो जों रोखा मिथिनो मोनाखै गुदियाव माबा मोनसे जादों जानो हागौ बा बेहाय आसाम सोरखारनिबो दायथ' थानो हागौ बेखौ दा आङो रोखा बुंनो हाथ'वा जायखिजाया बेबायदि लांजालायनाया बोरैबा सानना नायोब्ला मोजांबो जादों बोरैबा सानना नायोब्ला गाज्रिबो जादों मानो मोजां जाना बुंबाथाय बयबो मिथिजोबदों माने बिथांमोना बुंदों ना दाउदर नार्जारि बिथाङा बुंदों मानोना बे हमजानाया मोजां जादों जोंनि थाखाय माने बयबो मिथिजोबदों गोसारजोबदों होननानै बुंदों आरोना बिथाङा बेनिखायनो आं बेखौ बुंदों मोजां जादों नाथाय गुबुन फारसेजों सानना नायबाथाय गाज्रि जादों गाज्रिया मादि जाहैबाय बेबायदि हमजानाय सोमावसारनाय समावनो हमजानाय सोमावसारनाया 1 घन्टा ना माल'सो जादोंमोन बेनो हमजादों बे मोनसे एसे गाज्रि आरोना बेयो आं बेखौनो बुंनो सानो दा जोबथारनायाव खोनाखाबाय जों सानैनि सावरायलायनायाव बेखौनो बे खोथाखौ लानानै गावजों गाव खोथाखौ फेदेरालासिनो माने गावजों गाव बिदि नांलाय खमलाय जाबाय थानाङा जेनेबा मोनसे आफादजों बै मोनसे आफादजों बे मोनसे आफादजों बे मोनसे आफादजों बिदि नांलाय खमलाय जाबाय थानाङा दा आदाया एक्सन दैबिनि ओमफ्राय दा आदाखौ आङो माबानि होनबाथाय मोजां मोनगोन नामा दा आङो आदाया एक्सन दैबिनि जाहैखाबाय ओमफ्राय दा बेखौ आं गुबुन फारि आफादनि जेनेबा सोरबाफोर NSCNK नि होनबाथाय आदाया माबायदि मोनगोन होनबा दा नैबेखौनो जिखुनु जाया जोंनि बर' हारिनि गेजेराव माखासे बुंफ्रांलायनाय खोथाखौ आरो सोरबा जों नुदों माने उन्दै गथ'फ्रा बेहाय थांफादों दरनाहैनो दा नैबेहाय जों माने बेखौनो एसेबां बिजिरनानै नायनो हायो आरो सोरबा दैदेनगिरिया निउसनि खाथियाव बायदिना बुंबाय थादों बेयाव थांदेरनानै सोरबा बायदिया मा खालायदों बुंहैदों बेबो लाजिथावना बाथ्रा मोनसे खोथायाव दा बै आबसुनि सायाव माखासे स्ल'गान होनायाबो सोरबा दैदेनगिरिया बेखौ होनाखै आरोना जेब्ला बे आबसुनि सायाव स्ल'गान होदों बे समाव बनसुनि दैदेनगिरिया उनथिं बादा हरनाय बायदि जों नुदों आरोना बिनि सायावनो बेफोरखौ गावजों गाव खोथाफोरखौ दान्थे बोथे खालायालासिनो जोंनि माखासे जाबाय बेखौ फोजोबलायनांगौ आरो जिखुनु जाया थासारिया माने मोजाङै फैनांगौ आरो गावजों गाव सोंखारलायना जोंथ' जाबाय गेजेरनि मानसि जों बनसुनबो नङा जों एबसुनबो नङा जों जाबाय पाब्लिक जों पाब्लिकआ जेखौ मोजां मोनगोन जों बेखौनो बुंगोन बे मोजांबो जों बिदि सोंखारलायनानै बाथ्रा बुङा जों रायजोफोरनि जानानैसो बाथ्राखौ बुंगोन
दा रायजोफोरा गोबां एबसुन दङ गोबां बनसुन दङ नाथाय नोंथांमोना बेखौ साननो नाङा जे जों बनसुनिया जों एबसुखौ सोंखारिगोन जों एबसुनिया जों बनसुखौ सोंखारगोन बेबायदि साननाङा मानोना जों गासैबो बर'सो बर'जों बर' जुदि अनलायनाय गैयाबाथाय इयुन जोलैखौ मा फोरमायगोन जोंनि जानो गोनां इयुना मा जागोन नङा होमबा दा बेनिखायनो जोङो बेबायदिखौ ज्राब गारनानै गावजों गाव खौसे जानांगौ आरो खौसे खामानिखौ मावनांगौ आं बेखौनो बुंनो सानो आरो जोबथारनाय आदा मोनसे बुंनो सानो बेनि सायाव जोबथारनायाव बेखौनो नैबे फंबाया जा बुंबाय आरो फंबायनि चेनेलखौ बयबो नायखायो अब्लाबो आंनि चेनेलाव माखासे जों सानैजों माने गेजेरनि जानानै दाङाबाजिनिफ्राय जोबस्रांनांगौ आरो जेरैबायदि खौसेयैनो दंमोन बिदिनो खौसेयैनो बर'फ्रा थाबाय थानांगौ आरो जिखुनु जाया आफादा थाबाबो गावजों गाव सोंखारिलायनायनिफ्राय जानगाराव थानांगौ बेखौनो बर' रायजो राजाफोरनि सिगाङाव जों सानैजों फोरमायहरना थाबाय बे फोरमायनायनि गेजेराव जुदि जों सानैजों सावरायलायनायाव गोरोन्थिफोर जादोंबा निमाहा एसेनोसै जय बर' हारि